आया माइरंआबो अन्थाइ गोजा हाबाब सिथिं सिथा मोनाबाथाय मावनो बायो गार नोंबो मोनाबाय हाथारला आङो बे बुरिनि गरर' जाजोबलायबाय हाबाब मावनाय मोनजागोन होननानै बिहामजो लायनाया गैया अखा नायबानो गोखै गोखा अखा नायबानो गोखै गोखा जाग्रासो जाबाय हाबाब नंगौना नङा जाखो बहाबा थांनो होनबा आरो बारजाब अबाव गोबानो अबाव गोखै जानो गैया जों आरो बहाबा थांनोल' होनदो देलायनायफ्रा हास्लाबलायला देलायनायफ्रा फिसाइफोरजों बारजाब मावनांगौ ना दांनांगौ मिन्थिया मोनालांनायबो मिन्थिला अखा नांनायबो मिन्थिला बिसना हाथारलाहां मावनाय जानो होननानै लायबाय आंसो मावनानै जाहोफिनबावनाङो बेबादिखि जायो हा बिमा बिफाफ्रालाय फोरोंनानै हरदोंना हराखैसै अलसिया नुफेरबायाखैमोनहां हाबा मा इसिबां जानायलाय खस्थ'बायदि फाग्लि बुरिया रायबाय थायो देनां गावसो गथ'आ जामारमार जाबा गावसो देनां लादु मेथाइ नुबाथाय बायै बेरायनो आंखौ रायखुमाबाय थायो मोजां जागोन दा बे बुरिया फाग्लिया रायबाय थायो अखा रायबाय थायो थासिनगोनसो आङो बिनि खामानि थिननायखौ थावनो थासिनगोनसो आं दा उदै बुंना थागोन सेस जाजोबगोन आं उदै बुंना थाखागोन आं लोमजाबा आरो लासिनो उन्दुनो मोनगोन आंहा रायबाय थादों होनदों बे रायल' राय आयु सानो हाखाया आं मालाय बादिबा एरना होजागौ आं एरना होआ नोङो फैबाथाय खिन्थाना होथारगोन आं फैबाथाय खिन्थाना होगोन आङो बांद्राय रायबाय थायो खमसे खम बिदि रायनो नाङा देनां गावसो फुङाव बानानै बेरायनो रायखुमाबाय थानो मोनगोन आंखौ जाजोबगोन आं बेखौ मिन्थिथारगोन गावसो देनां दाबो बानोसै बेरायना आंखौ रायखुमाबा मोनालांबाय फिसाइफ्रा आरो न'आवनो थाया मावनाय मोनजागोन होननानै बिहामजो लायबाय सना रुफा होफबलायनानै बेखौनो बेसेबा गिदिर हाबा होनानै बिहामजोफोर लायदों गैया ना मावनाय मोनजायो ना दांनाय मोनजायो हाथारलाहां फाग्लिफ्रा जुदाबो जागारा गोदो आंहा हान्थु समाव गोसो जाबा मावनानै जाबाय गोसो जायाबा थाबायसोमोन दाना आरो हाबाब हास्लाबबावा एखमबा रायजाबावगोनसो गोथाव संनो रोङाबा मानो रोङाबा बिसिफोरखौथ' फोरोंहरखाबानो जायोमोन आगोलफोरनो जेबो मावनो रोङा दांनो रोङा फुराफ्रा जानोल' गैबावा अबाव थांदों ना न' सिङाव दं हाथारलाहां रागा मोनानायबो मिथिया मानायबो मिथिया आरो बेखौबा दा खासिन सिन खालामबावगोन जानायफ्रा ना बेदर जाना हा सेबासो जागोन बेफोरबायदिखि जायो ओंखायनो बिहामजोफोरखौ आखब जोनायसो नायनानै लायनांगौहाय गैया गावसोर मोजां मोननायखौल' लाबोयो जेबो जाला